रिलीजन्स के बीच में हुआ है, क्रिश्चियन हिंदू का मित्ते का नहीं है। बिनि थाखायनो जोबथेसालियाव थांनांदोंबा राजनीतिकजोंनो आङो बेनि एन्सारखौ होगोन। आं दा खुलुमबाय रायजोफोर, आङो नोंथांमोननो जेनो मोननैसो टपिकनि सायाव आं भिडिअ शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ फुरायैनो नायलांजोबो, आङो बेखौनो सिगांग्रो खावलायग्रोनाय थाबाय। आरो जायफ्रा चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय थाबाय। नै दा ओरैबायदि, नै दा आङो दसे उनाव मेन टपिकआव थाङैनि सिगां आं बे गुसुंखौनो फोरमायग्रोनो सानदों। नै दा मोनसे रिलिजननि सायाव मणिपुराव दासिमावबो जे पाब्लिकफोरनि गेजेराव दाङाबाजि आरो गोबां बेबायदिनो बिथांमोनहा खहा जाबायबो। दाङाबाजिया दाबो जोबाखै ना, बेनो मोनसे। आरो नै दा मोनसे खोथाया ओरैबायदि, नै दा बिक्रम दैमारि जेना BPFनि जेनेबा BTCनि कन्ट्राक्टर एसोसिएशननि आफादगिरिखौनो होननांगौ जाहैबाय। नै दा बिथाङा, बे आदाया मा बुंदों, नै दाख्लै जेनेबा जोंना मानाव गेदेर UPPL पार्टिजों दैदेनजानाय एबा बिजाथि होजानाय मानाव गेदेर निर्मल कुमार ब्रह्म सारा देरहानानै थांबाय। बिनि सायाव मा बिबुंथि होखो, अबा एप्रिलसिम जेनो UPPL सरकारा थाबावगोननि बेबायदि खोथा बुंदों। स्वयं बिदिब्ला आंनि खोथाजों बुंनायखौ खोनासङालासे जे गावनिनो बिक्रम दैमारि आदानि खोथाखौ जोङो खोनासंनानै लानि रायजो। बेयावनो आङो नोंथांमोनखौ साबायखर बावदों। आरो नैथियाव BTCनि रायजो राजा बयखौबो साबायखर बावहरदों। नंगौ, मैयानि दिनाव उफ्रा बिसायख'थिनि रिजाल्टआ मोनबाय। गोबां खस्थ' खालामनाय नाजानायजों दिनै बे रिजाल्टखौ UPPL पार्टिनि जों दैदेनजानाय निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा देरहानायखौ बजबना लानो हाबाय। बेयाव जेननाय देरहायाथ' थाखायो नङा होमबा। दा आं मैयाबो कंग्रेसुलेसन होदों। जोंबो नाजायाखै नङा, बहुद नाजादों। एसेल' खस्थ' खालामदों आरो गोबां खस्थ' खालामबावनांगोन, आद्रा दङ। बबे लाइनजों दिनै बांसिन भटखौ मोननो हायाखै आरो बिनि डिमेरिटआ मा, बिनि लोरबांथिया मा, बेखौ जोङो मोनथिनो मोनदों। दा आं बेखौनो बुङो, पावार दङ, गभर्नमेन्ट दङ, थाखा फैसा दङ। BTR गभर्नमेन्टआ आरो प्रमद बर' बिथांनि सरकारा आरोबाव जानो हागौ एप्रिलसिम थाबावनांगौ मिथिनाय बायदि। बे सैथोयै फ्राय गभर्नमेन्ट थानायाव जुजिनानै देरहानायखौ लाबोनाया एसेबां गोरलै नङा आरो खोब खम बेखौ नुयो। दा बे सैथोयै बिथांमोना देरहाबाय। आंनिफ्राय आं मैयाबो कंग्रेसुलेसन होखाबाय, दिनैबो आं होदों। आरो आं बुंगोन, रायजोनो होनाय कमिटमेन्ट, रायजोनो होनाय रादाय, रायजोनो होनाय खोथाफोरखौ मावलांथों आरो सान्ति जाथों, उन्नति जाथों, बेखौ बयबो लुबैयो। दा इलेक्सननि समाव, बिसायख'थिनि समाव गोबां खोथाखौ बुंनाय जायो, बुंनांगौ जायो। बेफोर मोनसे राजनितिकनि खोथा। आरो आं फ्राय नोंथांमोननि गेजेराव आं किसुमान एभिडेन्सखौसो आं बुङो, जेन उनाव खन्थाइ जायै बायदि दै, नङा होमबा। किसुमान डकुमेन्टस लानानैसो बुंदों। आरो रायजोखौ बुंनाया बेनो जे फ्राय बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावनो हायैनि खोथाखौसो आं रायजोनो फोरमायदों। हायाखै आरो बबेयावबा हादोंबा हादों, आं बेखौ बुंबोदों। दा एसेबां 5 बोसोर बारलांनोसै, मोनसेबो बिटिआर एकर्डनि दफाया जिथु मावफुंजायाखै, बेखौ आं रायजोनोसो खोन्थादों। बबे मावफुंजायाखै, दिल्लीजों बबे दफाया रेजेक्ट खालामजाखो, बबे दफाया आइबि रिपर्टजों मोनसे होनो हायै मोनसे अबस्थायाव वार्डफोरखौ बुंजाखो, बिसोरनि डिपार्टमेन्टनि बिउरोक्रेट्सफोरा माबायदि दिल्लीनि माइनटजों लिरनानै हरखो BTCआव, बेफोर खोथाखौसो आं रायजोनो फोरमायदों। आरो बेखौ पार्टिया, BPF पार्टिया गावसिनि लाइनजों निस्सय गोख्रों खालामगोन। आंथ' BPF पार्टि हिसाबै आंहा खुनु मेम्बारबो नङा, खिन्थु आं सहाय खालामबोदों आं गावनो हारसिं सहाय खालामबोदों, जुगमोन मोनदों, रायजोनि अननाय मोनदों। दा 2025 मायथाइनि हिसाबै आं बेखौनो बुंगोन, निस्सय 2025 मायथाइनि इलेक्सना सम्पुर्ण आलादा जागोन। आरो आं बेखौनो बुंनो सानो जे
UPPL दोलोनि रंजानाया मैयानि दिनावनो जोबथा होनना आं बुंनो नागिरो दे मैयानि देरहानायानो UPPLनि थाखाय जोबथा देरहानाय होनना आं सानगोन गोबाङा देरहानो हागौ नाथाय सरकार सालायनो हानाय देरहानायनि अंकआ 2025 मायथाइयाव टटेलि माइनास जागोन बे आं बुंनाय खोथा नङा बे मोनसे सासे सुप्रिम लिडार UPPLनि दैदेनगिरि जायखौ आं दिनै मुं लाना बुंनो हाया जों रायज्लायो सावरायो सोरनिबा अननाय आरो हेफाजाबाव जिहेतु बिटिआर रेकर्ड खालामबाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ सनमान होनांगौ जाबाय बिटिआर रेकर्डनि दफाखौ एसेबाबो मावनो थाखाय चान्स होनाय जाबाय स्कप होनाय जाबाय बे दिल्ली आरो स्टेटनि अननाय नाथाय अननायाबो जे आंजों बा नोंथांजों अरायबो थाबाय थागोन बे नङा आरो बिनि रेड सिगनेलानो होन ग्रिन सिगनेलानो होन जों मोनबोबाय थादों दा बेनिखायनो आं बुंनो सानो BPFनि जेननाया मैयानो जोबथा आरो UPPLनि देरहानायनि रंजानाया मैयानो जोबथा बेखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों आरो 2025नि टारगेटखौ लानानै खिन्थु कुनु नार्भासनि खोथा गैया आरो जेसेबां हायो नाजानांगोन दा जोङो 20%सो जोङो नाजादों नेक्स्टआव 100% स्पिडाव जों खामानि मावनांगोन बिसेसके आं गावखौ बुंदों आरो आं बुंदों आं राजनितिनि थाखायनो जोबथेसालियाव थांनांदोंब्ला राजनितिकजोंनो आङो बेनि एन्सारखौ होगोन आं दासिमबो बेफोरनि माबाखौ लाथ'वाखै बेखौ बुंबाला गाज्रि खोनायो प्रतिहुत होननाय खोनायो खिन्थु नङा खिन्थु आं बिराद मोनसे गेदेर झटका होनांगौ दङ 2025 मायथाइयाव 91 देशनि मोनसे झटका होनांगौ दङ बेखौ फैबाय थानाय समासो खोन्थागोन आरो उसका एक डेडलाइन तो नहीं है बट आशा दिया है ताकि वो फुलफिल करेगा करके वही तो है हर किसी का एज अ पार्ट ऑफ हम भी यहाँ का है तो हमारा लोकेलिटी भी वही डिमांड कर रहे हैं चलते आ रहे वही तो डिमांड है देखते हैं कब तक फुलफिल होता है कि नहीं जिस तरीके से अब आम महिलाओं को टारगेट किया जा रहा है उनकी बॉडी को पानी में फेंक दिया मिलिटेंट्स ने अब डिमांड ये है कि टेररिस्ट ऑर्गेनाइजेशन उनको घोषित किया जाना चाहिए वो मिलिटेंट्स नहीं वो टेररिस्ट हैं तो इसको लेकर के यहाँ की महिलाएं क्या सोचती हैं ये तो आपने बहुत अच्छा क्वेश्चन पकड़ लिया है एक्चुअली इन द नेम ऑफ इथनिक क्लींसिंग फ्रॉम द लास्ट ईयर रिलीजन्स के बीच में हुआ है क्रिश्चियन हिंदू का मैते का नहीं है इट्स जस्ट अ टेररिस्ट अटैक और जानना भी चाहिए ना सबको हाथ में इतना RPG लेके घुमा है मारा है रॉकेट लॉन्चर किया है ये तो इट्स नॉट एक्ट ऑफ अ सिविलियन तो सेंट्रल गवर्नमेंट को वही सब दे के डिसीजन लेना चाहिए हाउ टू प्रोटेक्ट दे आर सेंडिंग देयर फोर्सेस part of a central government, right? 2,000 sometimes, 550 depots and all, everyone deploy kiya hai. But what? They are not able to save them. In just a front only they kidnapped the children and women also. That also, even if I am not mistaken, by auto, something like that. That means it's so simple. Women are certainly not feeling safe. कोई सुरक्षा महसूस नहीं कर रहे हैं आप लोग यहाँ पे बच्चों को लेके परिवार को लेके कहाँ सेफ हो रहा है कुछ किलोमीटर की तो दूरी है इधर से यहाँ टारगेट करे तो आप लोगों को भी हिट करेगा और सेंट्रल गवर्नमेंट एक्शन लिया तो 1 आवर का काम है क्लीन करने के लिए हम कब डिफेंड करते हैं व्हेन समवन अटैक यू ओनली डिफेंड ना एटलीस्ट डिफेंड करने के लिए हमको वो पावर तो दे दो एटलीस्ट नुबाय घटना बे मणिपुराव जागासिनो दङ बियो एक्चुअली रिलिजननि थाखायसो जादोंमोन दासिमावबो बे दावहाखौ जेन'बा बेबायदि दाङाबाजिखौ दासिमावबो बन्द खालामनो हायाखै खारन मानो नै दा आसाम एबा आसामावबो दं जोंना सेन्ट्रेलावबो दङ स्टेटआवबो बे सरकारानो दङ अब्ला नोंथांमोनहा जेन' मिथिखागौ अब्ला सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो सोर सरकारा दङ अब्ला दासिमबो बेखौ बिसिनि जेन दाङाबाजि बेखौ दमन खालामनो हायाखै फोजोबनो हायाखै खारन मानि थाखाय नै जोंना मदिजी आसामनि प्राइम मिनिस्टार बेबो खनसेबो नुजाहैया दिनै थांनानै बिसिनि दाङाबाजिखौ जेनो बन्द खालामोबा थांनानै माबा मोनसे सलुसनखौ रायलायोबा मोजां जागौ नामा बेबो मोनसे आरो मोनसे बाथ्राया ओरैबायदि एन्सारा 2025 मायथाइयाव जेनो BTC इलेक्शन जानो थांगासिनो दङ बे BTC इलेक्शनाव खारन ओरैबायदिबो नै दा GSPआ जेनो GSP निफ्रायनो जेन दानजाखानाय बायदि होननांगौ जाहैबाय माखासे नै दा पलिटिकल केरियारनि
आंखौ बोखावनाया बिसिनि UPPL नि मोनसे सार्थ होननानै बियो सिगां GSP नि जेन'बा प्रेसिडेन्टआनो होननांगौ जाहैबाय नब कुमार सरनिया बेखौ बुंखादों आरोखि। अब्ला नेक्स्ट BTC इलेक्सनाव BJP खौथ' होगोनबो नामा बेखौथ' बुंनो हाला, UPPL खौ होखानाय नङा। BPF खौ जुदि होयोब्ला आरो दा BPF खौ जुदि खावलायगासिनो दङ, जुदि BPF आ जोंखौ लाफायोब्ला GSP आ BPF खौ फुरा सापर्ट खालामगोन आरो सरकाराव लाबोगोन नैबे खोथा। आरो ओरैबायदि मोनसे BPF आ जुदि GSP खौ जुदि लाफायोबा, नब कुमार सरनियाखौ जुदि लाफायोबा पाब्लिकआ गाज्रि मोनगोन नामा, बेनो मोनसे खारन। बियो आवगोलनि सिगाङाव बर' अबर' दावराव खालामनानै बियो गालांखाबाय। खारन ओंखायनो बेबायदि GSP खौ आंनि आन्डारस्टेन्डिंआवबो BPF आ लाफायैया गाहाम आरोखि। दा माखासे नै दा रायजो राजाफ्रा BPF खौ दा फोथायनो थांगासिनो दङ। BPF आ बबे एंगोलनिफ्राय माब्रै जेन माखासे सयं खोथाफोरखौ जेन डिक्लेयार खोथाफोरखौ माखासे बर'नि आरो नै दा जोंना UPPL नि सायाव 2020 आव जेब्ला BTR सुक्तिया जादोंमोन, BTR सुक्ति जानायनि माखासे जेन आखरे खोथा पि बर' सारा बुंदोंमोन, बेखौबो माखासे रायजो राजाफ्रा बेनि सायाव फोथायथियैखौ एसे गोजान नुहुरदों आरोखि। नै दा समासो मिथिसिगोन जेन सरकाराव थानाया थाखा फैसा बाहायनानैबो माखासे सरकाराव जेन लाबोफिननो हानाय, बेयो थाखा फैसाया दंखायो जखन बेबायदि थाखा फैसा गारनानै सरकाराव लाबोगोननि बे मोनसे। आरो नै दा ओरैबायदिबो माखासे नै दा जोंनि गासिबो BTC इलेक्सनाव गासिबो गावख्राजोबगोन दै रायजोफोर, नाथाय आं बेखौनो डिक्लेयार होखानाय जाबाय। जोंना मानाव गेदेर रन्जन दैमारि साराबो गवाखै, बेनि सायावबो माखासे एक्स NDP फ्रा नै दा मोननै वेलफेयार एसोसिएशन आरो इउनाइटेड फ्राम बे मोननै गावस्राखाबाय। दा बिसिनि सायावबो इउनाइटेड फ्रामा एक्सुअलि आंनि आन्डारस्टेन्डिंआवबो दा बांसिन BJP जों जेन सापर्ट खालामगोनखौ नुहुरखायो। खिन्थु मोजांबो BJP जों सापर्ट खालामनानै BJP आ खारन बोरैबा जुदि खालामोबा सरकाराव जुदि फैयोब्ला निसय बख'गोन आरो गगोनखौ मिजिंथि नुहुरो। दा बेनो चान्सआ माखासे पलिटिकेल जेन केरियाराव पलिटिकेलाव बारसोमनानै माखासे चान्सखौ लानांगौआ बे मानाव गेदेर जेनेबा रन्जन दैमारि आरो NDF बेफोरनि माखासे बेनो चान्स होननानै आं सानो आरोखि। नै दा नोंथांमोना बे बिबुंथियाव दिनै माबायदि मोनदों, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों रायजोफोर फोरमायहरबानो जाबाय।